बैसागो फोरबो खुंथाय नि बे सानथामनि हाबाफारि खुंनो लानाया दिनै नैथि साननि नैबे समाव जोंहा खासासुबा बाथौ समाजनि थानसालि बेखेवनाय हाबाफारि दिनै एसे आगोलाव जानानै थांबाय। जोङो थारैनो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों बे थानसालिखौ लुफुंनो हानानै। जोङो बे थानसालिखौ 2012 मायथाइयावनो जोङो गिबि खुन्थिया गायसनना लानाय जादोंमोन। बै समनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे खासासुबायाव बाथौ मन्दिराव मोनसे मोजां रोखोमनि थानसालि नांगौ बेनि गोनांथिखौ बुजि मोनदोंमोन। बे लेखायै जोङो गामिनिफ्रायनो गोबां नाजानानै बायदिसिना बिथिंजों रांखान्थिखौ जों नोजोर होनानैब्लाबो जोङो थुब्रायनानै दिनै 2024 मायथाइनि एप्रिल दानाव जोङो लुफुंना लानो हाबाय। दिनैनि दिनाव जोंनि खासासुबा थानसालिया मोनसे साबना हामना समायना महराव आबुं बाहायजानाय जाबाय। थारैनो जोंनि गामिनि रायजोफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। बे गोजोननाय लेखायनो दिनै बेखेवनायनि हाबाफारियावनो जोङो मोनसे रंजानाय हाबाफारि लानाय जादों। जों बेयाव गिलाजार गामिनि खेराइ खृष्टिखौ लिंनानै लाबोनाय जादों। बे खेराइ खृष्टिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गामिनि गासै रायजो राजाया दान्दिसे रंजाफाखौ जों मिजिंथिदों। जोंनि खासासुबा बाथौ समाज हिसाबै खासासुबा बाथौ समाजा 1987 मायथाइयाव गायसनजादोंमोन। बै समनि गायसनगिरि आफादगिरिनि मुङानो जादोंमोन ददिराम बर' आरो नेहाथारिया जादोंमोन हलिराम बर'। बिथांमोनानोमोन। दिनैसिम जोंनि खासासुबा बाथौ थानसालि बाथौ धोरोम लानाया 37 बोसोर जाबाय। बिनि आगोलाव खासासुबाया मोनसे खेराइ फोरबोखौ फालिबोबाय थानाय जादोंमोन। जोङो बुंस'नो हालिया खेराइ फोरबोखौ बेसेबां बोसोर फालिबोखो बेखौ जों बुंस'नो हालिया। 1987 मायथाइनिफ्राय दिनै 2024 मायथाइसिम जोंनि खासासुबा बाथौ समाजा बाथौ धोरोमखौ फालिनाया गासै 37 बोसोर जाबाय। लुफुंनायाव जोंहा गोबां मिजिं दङ। जों आसा खालामदों थानसालिनि गेजेरजों जों इयुनाव माबा मोनसे गामियाव मोजां गुमुरखौ मोनगोन। बे थानसालिनि गेजेरजोंनो जोङो बायदिसिना मोजां गामियाव थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे फिथाइखौ मोनगोनखौ हास्थायदों। बेजों लोगोसेनो जोङो गामिखौ जों बजाय लाखिनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसेनो जोङो गामिनि मिजिंथिदों। जोंनि खासासुबा गामिनिफ्राय गासैनिसिमबो मोजां गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। मोनसे खोथाखौ आं फोरमायबावनो सानदों। जों दासान्दि खासासुबा गामियाव गासै 146 न'खर दङ। पपुलेसन हिसाबै जोंहा 800नि खाथियाव दङ। बेखिनियानो जोंनि गामिनि रिपर्ट। साफ्रोमबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामग्लायनाय थाबाय। आसा खालामो बे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय मोजां मोनसे रादाब लाबोगोन होननानै। खासेसुबा फैलासिम आफादा 1987 मायथाइयावनो जोनोम जादों। जोनोम जानायनिफ्राय खासेसुबा फैलासिम आफादा जोनोम जानायनि थांखियानो जाबायमोन जों गामिनि सोलोंथाइ, समाजारि बिथिं बा गेलेनाय बादायलायनाय बायदिसिना हारिमु बेफोरखौ नोजोर होनानै खामानि मावबोदों। थिग नैबे समावबो जों बेफोरखौ नोजोर होनानैनो खामानि मावबोदों। नैबे समावबो जों खासेसुबा फैलासिम आफादा सोलोंथाइ बिथिंखौ बांसिनै नोजोर होनानै खामानि मावबोदों। थिग बेबायदिनो जोंहा सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै थिग गोलोम बोथोरनि बन्द'आवबो जों बेसेन नाङै फरा फोरोंनाय बेफोर खामानिखौबो मावबोदों। लोगोसे फैलासिम आफादा जोंहा बड'लेण्ड सोमावसारनायाव 3 बिर जोहोलाव बिथांमोना मुंख्लं जादोंमोन। बिथांमोननि मुङावबो जोङो फुटबल बादायलायनाय बेखौबो होयो जोङो। जों थिग बेबायदिनो देग्लायबो 31थि रंजालि बैसागु फोरबो जों बेखौ फालिदों। बेयाव जों बायदिसिना हाबाफारि लानानै खुंदों। जोङो सैथ्र दाननि जोबथा अक्ट'खालि जोंहा गिबियावनो गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बेनिफ्राय थुनलाइयारि बादायलायनाय बेखौ लानाय जादों। दिनै जोंहा नैथि सान एबा 1 अक्ट' बैसागु दाननि बेयाव जोंहा फैलासिम आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनिफ्राय
लानानै मोनाबिलियाव जोंहा हारिमुवारि बादायलायनाय दङ। जोंहा थिग गाबोन बिदिनो मोनसे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै दङ गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथां सारा जोंनिसिम फैगोन। बिथाङा जोंनिसिम माखासे मेसेज होलांगोन। सोलोंथाइ बिथिङाव नांगोब्ला बोरै फरायनांगौ, गारजेनफोरा बोरै जानांगौ, बिथां सारा जोंनिसिम मेसेज होलांगोन। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो फैलासिम आफादनिफ्राय बै गेवलां मेलाव जाहाथे बयबो लोब फैयो। आरो मोनाबिलि समाव जोंहा मोनसे हारिमु बिलिफां लानाय जादों। बेयाव मेथाइ खनगिरि महरै जों हांख्रायदों बर'निनो सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि मोनसोम बर', बिथांखौ जोङो हांख्रायदों। बे हाबाफारियावबो बयखौबो लोब बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय।